गाइसमोन नोंथांमोना आंखौ कमेन्टआव ओरैबायदि मिनि हरदों माने वाव फाइनाल लुक हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बराय दिस्टार्ब नाङा आंखौ र' खुलुमबाय खुलुमदों अबेनि थांगोन इयाव थाइसेल' दंमोन लाना फैदों इयो हाय लोगोफोर गुड मर्निं दिनै आङो गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोननि गेजेराव नुजाथिफैलायबाय लोगोसेनो दिनै आङो मा भिडिअ लाबोदों नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय दा नोंथांमोना आंजों लोगोसे थुफाबाय थादो अब्लासो बुजिगोन भिडिअखौ दिनै मानि भिडिअ लाबोदों नों होनना हो दे एसे अमानि खोमा लाबोदों आङो एसे गुड निउसबो होनो गोनां दं र' लोगोफोर माबा हासबेन्डआ आंनि भिडिअखौ नायदोंमोन ना नायनानै आंनो मैया बङाइगावनिफ्राय सेल्फि स्टेन्ड लाना फैदों ओमफ्राय ना बिनिखायनो दा आङो एसे आरामै ओरै खालामनानै भिडिअ खालामनो हादों Oh my God! लोगोफोर दिनैथ' बिराद अखा हादोंना दा आङो अफिसाव थांनो रेडि जाबाय दा अखा सिलांनोबो हागौ सिलाङाबो जानो हागौ दा आङो आंनि अफिसाव थांनो नागिरबाय लोगोफोर थ' नोंथांमोना फैबाय थादो दा हासबेन्डआ थाइजौ लेमगासिनो थाइजौ जानानै आं अफिसाव थांसै थ' गाइसमोन आंनो हासबेन्डआ बङाइगावनिफ्राय भिडिअखौ नुनानै दा आंनो सेल्फि स्टेन्डखौ लाना फैदो आसोला थेंक इउ दे थेंक इउ वेलकाम होननाया जाग्रोनोसै आं लुबैजोब्बाय आं बिराद गोथावआलै बेटा थाइजौ होनलायनाया हाय लोगोफोर जों अफिसाव मोनफैबाय दा बिथांनि संनाय बाला अमा खोमाखौ सावग्रोनानै बुङो दा अमा खोमा वाव पिग हियार थ' लोगोफोर नै जोंहा हासबेन्डआ दा खोमाखौ सावसिगोन एसे खोमा खिफोरखौ एल'ना लाबाय लुबैनोनो हाथारलालै आंना बुहुद लुबैखायो आङो राफोद जि जानो मोजां जायो जाय नोंथांमोना अमा खोमा जाफेरबाय नोंथांमोनाथ' मिथिखागोन आरो जाय जाफेराखै जानानै नायदो बेखौसो खमावनो मोनबावो 120 थाखायाव मोनबावो ना 100 मोनबावो खोमाखौसो ओमफ्राय अमा बेदर बायनो थांबा आजिखालि 300 350 आयौ केजियावनो मेजेम ब्रेवसो जानो गोनां जायो जायखौ जाबाय एसे जानाय बायदि ख्रुम मोजांथार मोनलायो आं थ' गाइसमोन रोहो अरखियाव नै सावनोसै Isu terus anda. थ' गाइस मोनदों दा अमा खोमाखौ बोरैबानोलाय अमा खोमाखौ जों दा सावखांबाय दा जोङो सुनिसै टेन हल्के धू हस्बैंड हल्के धूबी ये मेरा ऑफिस है यहाँ पर मैं बर्तन को अलग करता हूँ
goklay don 치킨 먹으니? थ' लोगोफोर जोङो अमाखौ माखो दानला दानसि दाननानै लानोसै बिनि उनाव सेमब्र' एवनोसै सारायफोराव दा लोगोफोर अफिसनि खामानिया स्टार्ट जाबाय दा बिथां हाजबेन्डआबो दा आंखौ एसे हेल्प होदों बिथाङा सिकिउरिटिसोमोन दा बिथांखौ आङो खामानि मावनो लाबोबाय नैबे अफिसाव एसे सेकेन्ड मा होनो इदिखो सेकेन्ड फाइल रोगाग्रा बिथाङा लोगोफोर गेस गैयाबाबो गेस दङ कुकारखौ बेयाव होना होबाय नै दा बेदरखौ हास'बाय दं 물리보가 나시면 또 어떻게 Mấy ơi? không tàu na ta đi Không phải cái gì? không có lại chuyện Đúng rồi. Mà đây được. Vấn đề. anh thả Anh ta lấy khô cái gì khỉ? ấy giả vậy Khô cái gì khỉ? cái hàn lý Cứ lười mà khô cái gì nào mà khỉ? giả cái lý ăn hả khô cái gì khỉ nào? giả vậy lý Uri ni gara-gara sih nih. Kan tan sakra ya. Jangan kok dengan video lana em pot đi dengan han lana em pot Malan video man. bon Bon ini lah itu. laya Rizal pas ini. ilang ini tuh nih Lansek lo Rizal pas ini. hei hama thôi thôi ang phơi thằng này ang ni husband lang ơi kamu muốn vậy cơ mà नै लोगोफोर जोंहा बाबाया माबा हेबदो आस्रा Sarai dan biar nih. Mana dah kay? Makan dia makan. दालि खारै Dali hari. Ini dali sarai. Hari oke. दालिदो सारायदो खारैदो नामा दालि Dali खारै hari. थ' गाइसमोन नोंथांमोना आंखौ कमेन्टआव ओरैबायदि मिनि हरदों माने आंनि साराया मा जानाय होनना रागा जोंनानै फिज्राब गारहरदोंमोन आं थबस्र' बायलांदों ओमफ्राय सारायाबो गोसोम सोम बाजैया हुइना हुआ होनदोंना हुआ आङो ओरैनोसो आख्लायलाबायनानै संफिनगारो आङो बासोगारो आं नोमबाजैया बादुलिथार मा संदो Kuma kuma. अमा खोमाजों आलु Anu ini untuk. sebentar aja nih Kan pintar ya. wow final look final look nama अमा खोमा tasty Kasih sih. daran din ya hatallan kudiyan ng gulbay
ไปเด็ดก็เราจะขายเลย 맞네. ไปจัดสรรกันทุกค่ะ 됐어. cái chồng ra sao vậy buồn trời 호텔 그러고 이기는 엑소슬라시는 호텔. hai ly cà phê đa sẽ ngừng cắm dàn gì 네, 잔치. này cắm dàn chỉ sẽ ngừng lên hả không muốn cực nào lên gần tạ dàn chi 이거 수족이었나? đã có số lượng người mặc thôi nè nói 응? Cari cari. Oma ke mana alo? 왜 자드성? Người trong ra ra được. 자주 가면 좀 너를 좀 눈 개시어. Người trong ra được. Người trong ra được. 또 저러네. 그래 들리고. Oma ke mana? 네, 아나 슬림. 아무 자주 봐. Phim đi xin nó đây. 내가 불러서 봐. Đi xin nó đây. Cái thùng mà em lên nhìn thằng này anh. Cứ xin đây. 했는데 Nhìn.